Hello friends, Borebai, Bodo Job Info, official YouTube channel now. SSC is the Constable 2022, the bini full details labodeng selection process, bini pre exam syllabus. Ada reject jagan nangtamana judi guidelines ko maniabla. Da video ko naigrezeb bini pre comments kalam, sose naina comments kalam beawna andebay thayo. Da video ko jebdasimnai beaw ID honane login खालामबानो नोंथांमोननि प्रफाइला सजागोन बेनिफ्रायनो एडमिट डाउनलोड खालामनो हागोन आरो एप्लाइबो नोंथांमोना एसएससि निफ्राय खालामबाय थानो हागोन दा जोङो नटिफिकेसन नायनोसै फैदो दा भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिखागोन नङाबा आन्दायबावगोन फिन खनसेबाव दा एग्जामा जागोन जानुवारियाव दे दा जानुवारियाव एग्जाम जागोन बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर एग्जामा अनलाइन जागोन कम्पिउटाराव हिन्दी आरो इंलिश मोननैल' लेंगुवेज दङ दा फार्स्टआवनो एग्जाम जायो सेकेन्डआवहाय फिजिकल टेस्ट जागोन थार्डआवहाय मेडिकेल टेस्ट जागोन दा नोंथांमोना रानिं खालामनांगौ आरो बेनिफ्रायसो मेडिकेल टेस्टआव पास जायोबासो साख्रि मोननाय जायोबा एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होनाय जायो अके स' बेखौ नोंथांमोना बुजिना लादो जायफ्रा गोदान केन्डिडेट्स बेनिफ्राय देग्लायनि भेकेन्सिया 24,369 दा बेयाव खमानो फैदों नाथाय बारायासै दा नोंथांमोना बेयाव माखासे गोदान पस्ट मोनदों एनसिबि होननाय गासै 24,369 भेकेन्सि दङ बोथ साइड मेल फिमेल अल इन्डिया दा बैसोआ 18 निफ्राय 31 इयार्ससिम नोंथांमोना हागोन देग्लाय कोविड-19 थाखाय 3 इयार्स बारायदों बेखायनो 18 निफ्राय 31 नङाब्ला सिगांनाहाय 28 सोल' हायोमोन एसटि हिसाबै दा जायफ्रा एनसिसि दङ बेयाव एक्सट्रा नाम्बार मोनगोन दा हमना ला एनसिसि सि दङब्ला 5 बेनिफ्राय बि बा 3 बेनिफ्राय ए आ 2 नाम्बार मोननाय जागोन एक्सट्रा बोनास मोननाय जायो देन बेनिफ्राय जोंहा फैबाय फट' स' फट'खौ गोसोआव ला फट'आ डेट अफ प्रिन्ट थानाय जाथारनांगोन दे नोंथांमोना गोदान फट' होबानो जाबाय दानि सोलिफुबाय थानाय दाननिखौ हो अक्ट'बरा पेज जागोन आं बेखौ खिथाखाबाय जास्ट फट'आ प्रिन्ट नांगौ गोबां सोङो दा बेयाव होआब्ला रिजेक्ट जागोन दे स' नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेखौ होथारनांगोन बे नङाब्ला नोंथांमोना देग्लायबो फिन खनसेबाव सिगांनि बायदि रिजेक्ट जागोन बेखायनो अक्ट'बर दाननिखौ होनाला साबसिन जागोन बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा गोसोबादि होनो हागोन इटानगर डिब्रुगड़ गुवाहाटी शिलं जरहाट थ' नोंथांमोना जियाव कम्फर्टेबल बेखौनो होबानो जाबाय देन बेनिफ्राय एग्जामखौ हैथारनांगोन स' बेनिफ्राय सिलेबासा मोस्ट इम्पर्टेन्ट देग्लाय चेन्ज जाबाय गासै 80 कुइसन्स फैसिगोन सिगांनि बादि 50 एबा 100 गैला दा 80 कुइसन बेनिफ्राय मोनसे हाबानो 2 नाम्बार मोननाय जागोन दे 80 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 2 नाम्बार गासै टटेल मार्क्सआ 160 जाबाय मोनसे हाबानो नोंथांमोना 2 नाम्बार मोननाय जागोन अनलि 60 मिनिट्स एबा 1 घन्टाल' टाइमखौ होदों सिलेबासखौ नायसै जेनेरेल इन्टेलिजेन्स बेनिफ्राय रिजनिं थागोन जिके थागोन बेनिफ्राय जेनेरेल एवारनेस थागोन दे बेनिफ्राय मेथ्स थागोन बेनिफ्राय इंलिश आरो हिन्दी थागोन सोलायबाय नोंथांमोना 20 कुइसन मोनदों मार्क्सआ 40 बेखौ मोजां नायना ला बेनिफ्राय सिलेबासखौ फल' खालाम बेनिफ्राय मा बिजाब फरायनांगोन बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन दा नोंथांमोना सिलेबासखौ हाजासे नायखादो देन बेनिफ्राय मोजां आनसारखौ होदो इंलिश आरो हिन्दी मोननैल' जागोन गासै 160 नाम्बारनि एग्जाम कन्डाक्ट खालामगोन एसएससिआ अनलाइन आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं दङ दे नोंथांमोना काट अफ 70 प्लास टारगेट खालाम मानोना देग्लाय 160 नालाय दा नेगेटिभा नोंथांमोना 0.50 मोननै रं जाबा नोंथांमोननिफ्राय 2 नाम्बार दाननाय जागोन अके दा हौवाफोरनि रानिंआ 5 किल'मिटार 24 मिनिट्सआव बेनिफ्राय हिन्जावफोरना 1600 मिटार्स 8 हाफआव एबा 8.5 मिनिटआव बेखौ नायना लादो बे जाबाय रानिं जेब्ला एग्जाम पास जागोन अब्ला रानिं खालामनो लिंहरगोन आरो रानिं पास जाबा मेडिकेल टेस्ट लागोन दा रानिं खालि मा नायगोन नोंथांमोननि हाइटखौ नायगोन बेखायनो हौवाफोरनि हाइटआ नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरा 157 बेनिफ्राय हिन्जावफोरा 147ल' अब्लानो नोंथांमोना जागोन देन बेनिफ्राय सेसखौ नायगोन सेसखौ हौवाफोरखौल' नायो हिन्जावफोरखौ नायनाय जाया थ' नोंथांमोना अनलि 157आवनो इलिजिबल जागोन हौवाफोरा स' बेनिफ्राय नर्थ इस्टनि सेसआ जाबाय ट्राइबेल हिसाबै नोंथांमोना 76 जाथारनांगोन एक्सपेन्ड खालामबा 81 जाहैथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन एसे खमबानो रिजेक्टेड नोंथांमोनखौहाय खालामनाय जागोन दानिया रानिं खालामनो थाङोबा नोंथांमोना लांफानांगोन डकुमेन्ट्स 10 पासनिखौ गासैखौबो लांजोबथारनांगोन बेनिफ्राय डमिसिलखौ नांथारगोन पिआरसि गैयाब्ला डमिसिलखौ नांथारगोन नाथाय दाथ' पिआरसि होखाया मिथिखागौ जास्ट नोंथांमोना डमिसिल डिसि कर्डनिफ्राय खालामना ला एनसिसि दङबा लांफा बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन बाखि जेबो नाङा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जबाव गोबां सोङो बेखौ नाङा बेनिफ्राय रानिं खालामनाय टाइमाव आइडि प्रुफ मोनसे लांफाथारनांगोन बेयाव होनाय दङ जेरै आधार पेन कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जि दङ नोंथांमोना लांफाबानो जाबाय दे अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन बा नोंथांमोनखौ एन्ट्रि खालामनो हागोन दा बेनोसैमोन दिनैनि एसएससि कनस्टेबलनि बिग आपडेट सिलेक्शन प्रसेस